हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नै लोगोफोर जोंहा दिनैहाय जोबोद हेपि आरो जोंनि गोथार जुलिया 10 बोसोर कमप्लिट जाबाय आरो दिनैनि दिनाव 11 इयार्स कमप्लिट नै लोगोफोर आङो दा दिनैहाय गोथार जुलिनि सान नालाय लोगोफोर आङो दा गुमैया आंनो हाबायाव होनाय दख'ना थावसिखौ गानदों आरो जोबोद खुसि नोंथांमोनाबो बोर हरदो जाहाथे नै गुमैया मालाय माबा खामानि मावगासिनो आरो गुमैजों आंजों जुगे जुगे संसार मोनजालांनायनि फिसाजो फिसालाखौ मोजाङै मोजां फेदेरनो फोलावनो हालांनायनि नै माबा खामानि मावगासिनो आरो प्लेट हादों बियो जोंना शिवरात्रि फुजायाबो खाथि खाथि सफैबाय नालाय मन्दिरनि आरो फुजानि खामानि मावगासिनो बियो फुजानि सान प्लेट हादों बेखौ मा खालामगोन सुजाबगोन प्लेट बानायगोन हागासिनो आरो जोंहा दिनै गोथार जुलिनि सान आरो 11 इयार्स कमप्लिट जाबाय लोगोफोर नोंथांमोनहाबो बोर सारस्रि हरदो जाहाथे मोजाङै मोजां आलो गोजोनै आलो आलो संसार मोनजालांबावनायनि जुगे जुगे गुमै हाबायाव होनाय दख'नाखौ गानदों आंहा नै माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर नै दिनैहाय 10 बोसोर कमप्लिट जाबाय आरो 11 इयार्स कमप्लिट ओमफ्राय नै हाबानि फट'खौ नोंथांमोननो एसे दिन्थिबाय आं नै लोगोफोर गुमैया माबायदिमोन नै हाबा समाव नै आं माबायदिमोन लोगोफोर नै बै गथ'फोर सानैया बिजादैफोर आरो माबायदिमोन कमेन्टआव खिन्थाहर नै गुमैखौ आंखौ दिनैनि दिनाव थारिखजों बारायजों एखे मिलायबाय आरो लोगोफोर 10 बोसोर जानायाव हाबायाबो सुक्रुबारमोन ओमफ्राय फागुन मासनि 8 थारिख ओमफ्रायो बारायाबो थारिखआबो मासआ मिलायदों आरो फेब्रुवारिनिबो 21मोन नालाय आङो भिडिअखौ 21 थारिखआव लाबाबो 21 थारिखआव होनो मोननाय नंला आरो लोगोफोर अखानायैसो होसिगोन आं गथ' गोनां मानसि नालाय लोगोफोर आङो हाबानि दिनाव भिडिअखौ लाबाबो भिडिअखौ हगारनो हानाय नंला आरो अखानायैसो हगारनोसै लोगोफोर गाबोनसो गुमैया फिरफिला खनगासिनो गाबोन सहैगोन ना मा खालामा मोजां बोरै खालामो एनसिसिबो खननायानो नै लोगोफोर जोंहा ना हमहैनो नागिरबाय नै ना हमनो ओंखारदों नै जोंहा थाबायगासिनो ना हमनो लोगोफोर दरा लाखाबाय दराजों हरनो नागिरदों ना लोगोफोर नोंबो ना हमगोन ए नानियाबो ना हमगोन नो ना हमनो नागिरनाया मा थांफिनखो फै थाब लामाया रेन्जारसनि दालाङा बांद्राय गोथौ नंला फिथाइ थायसिगोनथ' आरो बियो नै ना हनसै जोंहा हनै मालाय गुमैया लांथिया बिहिर जाबाय अबाव सजना नै जोंना सजना बिबारखौ नायनांगौनो गुमैया सजना बिबार नायनो थिनदों आंखौ नै नोंथांमोनबो एसे दिन्थिफाबाय आङो नायनो थिननायखाय लोगोफोर जोंना सजनाया बिबार बारफुथारबाय
ना हमसै जोंहा ना ना मावा हरनो नागिरदों नै दुराजों फुख्रियाव ना हमनो नागिरदों Dido. Burung apa sumber? Apa biar? Nih jangan dora godan jangan hona dengan sini. Guli berkalai bawa kena mana mungkin mana ni aku bah. Nih. Nama awak hona dengan lagi apa? फैहांबाय इलाय बारखोयो गुसेबद्राय जादोंथ' गिदिरखौ गुमैमोनहा ना हगासिनो लोगोफोर ना मावा हदों Ini gue mana homgasnya. Ini nama awak homdeng. Bis bang jangan lagi frisi. Nai ni nak kau. Jadi kau lain mak ya ha? Ya? Ini. Ini nama mak. Ya, lau tren ni dah. Nak gitu kau? Mune apa ini ciri skar apa bay? Nah begasnya logo forjeng ha. Nah erjai sajeng salah bedeng. Nah abum nah begasnya. Nah kodeng jangan dorajeng. Iya ayo bagai. Mau apa sih mak? Ayo bar sepai. Ada siapa nama kai? Ini nak sajeng salah hogas nih cinjai. Musib sajeng. Nih logoफोर जोंहा नै ना मावाखौ मोनबाय नै ना गिदिरखौ मानि माथा मोनबाय जाबाय नै हमखांबाय लोगोफोर नै थांसै जों हमखांबाय फैद' थुदो ना हमखांबाय जोंहा लोगोफोर नै नानियाथ' उन्दुगासिनो दं ओमफ्रायनो नानिया बाजादों नै आं सिटेन जायखाय फुनानैसो गालांदों थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर ना हमखांबाय र' नै जोंनाव आइमोन बेरायफैदों नै गाइखेर गैया गाइखेर लोङा आइया ए गाइखेर गैयैखाय आराम जादोंहाय जोंहा दहाय फुङाव लोंजोब्बायमोन नै लोगोफोर गामिनि आइमोन फैदों बेरायफैदों दुगासिनो दहाय ना हमहैनायनिफ्रायनो फैदों आलासि गामिनि आइमोन आरो बिखुनजोफोर लाल सासो मोनजालायनांगौ जेबो गैया
लाल साहासो मोनलांबाय बेरायफैदोंमोन आरो जोंनाव गामिनि बुरै बुरै आइमोन रानबाय नाखौ लोगोफोर आब' बिजौ जालिमोन हाजों जोंहा ना मावाया ने आइमोनहा माबा ना गिदिरसो मासे फिसा आधा केजि जानाय नानिया साहा लोंगासिनो